ओमफ्राय आंनाथ' गाखोनाया एबारसो फार्स्ट टाइम फैबाय थायो गाखोनाय जाया एबार फार्स्ट टाइम गाखोगोन आरो आं मादि मोनो गाखोनानै फैगोनसै गोसोआव मा थांखि लानानै गाखोनाय बेखौ बुंथ'ला थांखिया जाफुंबा बुंसै बबेसिम गाखोलांदों एकदम मन्दिरसिम गोजौसिम औ थांनाय बाराव माने बोसोरनै बोसोरथाम सिगांनिफ्राय गाखोबोबाय थादों किन्तु गेजेराव गेप्स थादों थिग देग्लायबो गोदान मिजिं दिनै जिहेतु जोबथा बैसाग दाननि संक्रान्ति ना मा होनो दा बेखौ बोसोर गोजामखौ बिदाय होनायजों लोगोसे गोदान मिजिं आसा जिहेतु संसाराव हाबबाय फिसा फिसौनि लेखा फरायनाय न'खर संसाराव जेन' लोमजा साजा जाया लोगोसे बेजों गाखोनायजों लोगोसे एक्सारसाइज देहानि थाखाय बेनि थाखाय फैनाय जाबाय थ' जिहेतु फैबाय थानाय बोसोर गोदानाव जिहेतु न'खरनि गासैबो आरो ओनसोलनि गासै माने जों अनलायनानै थानो हानाय जेरोखोम दा बेहाय गोबां जाथि जनगोष्ठीया फैनानै मोनसे खौसेयैनो बाहाय बाहागो लादों थिग बिदिनो जों फैबाय थानाय समाव जों बेबायदियैनो जोङो सोलिलांबाय थानो हायो बे मिजिंथिनानै जोंबो बाहागो लाफैफानाय जाहैबाय आं पाटगाव बे आंनि मिसेस जों ज' फिसा फिसौ लाना फैजोब्बाय आरो एसेनोसै गोजोन्थों थेंक इउ मावग्राया जों गाखोनाया बोसोरबा जाबाय आरो रानिं गाखोगासिनो दं देग्लाय मा थांखि लानानै गाखोनो नागिरदों देग्लाय बोसोरबानि मेला इन्टारेस्ट मोन्दों आरो मारै दुला बायदिसिना लादों आगोलाव गाखोनायाथ' जों दुला बायदिसिना लादों देग्लाय जों गामिनि गोजा आरो गामिनि सेंग्राफोरजों लोगोसे दुला जाबख्रिं लानानै गाखोफैदों माने इन्टारेस्ट लाना फैदों आरो गोबाङा फोथायो एबा बुङो जे बे बावखुंग्रियाव बोसोरथाम गाखोबा गोसोनि हास्थायनाय जायो एबा गोसोथोनायखौ मोनो होनना बुंदों नोंथांमोना मोनखोना मोनदिया आंथ' बोसोरबायावहाय आं गाखोदोंबाबो आं रावनिबो माबा थांखि लाना गाखोआखै माने इन्टारेस्ट लानानै फैदों आरो सोरबा बुङो आरो मावखुंग्रियाव हाजोआव गाखोनानै गोसोनि साननायफोरखौ बियोबा जाफुङो होननानै बयबो फोथायो ओंखायनो बयबो मानसिफ्रा लोब फैनानै गाखोफैयो आरो बबेनिफ्राय फैदों नोंसोरो जों क'क्राझार गामिनिफ्राय फैदों